बार खोलो खोलो बैसागुआ बेसे समायदों देमलाय सिदेमलाय मोसाग्लांनायजों बेसे समायदों रंजा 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 जोंहा खौसेयै खोलो खोलो बार बारनायजों गेवलां गिबियावनो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिटिआरजों लोगोसे आसामाव थानाय गासै हारिफोरनिसिम रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो आङो बे समाव जासिहरबाय। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय जिथि दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 6थि रंजालि बैसागु फोरबो जे खुंफुंनाय हाबाफारि सानसेनि हाबाफारि जों बेवहाय लानाय जादों। बे हाबाफारियाव आङो बाहागो लानो मोननानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। दा जों बयबो मिथिगौ जे बैसागुआ मिथिंगाजों सोमोन्दो थानाय बर'नि मोनसे आंगो मोनसे फोरबो आरो बे फोरबोखौ जोङो एबार बोसोराव नुदों सारा आसामाव थानाय जेराव माने बर'फ्रा रायजो जानानै दङ बेवहाय गाजा गोमजायै जेरावबो बे फोरबोखौ खुंफुंबाय थानायखौ जों नुदों आरो बे रंजालि बैसागु फोरबो फालिनायनि गेजेरजोंनो जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे अनलायनाय गोजोन खौसेथि बे थासारिया फैनो हाथों आं बेखौनो इसोरनि खाथियाव आं आर'ज गाबबाय आरो जोङो रंजालि बैसागुखौ जोङो मोनसे गोजौ लेभेलसिम लांनो थाखाय बे फोरबोखौ जोङो साबसिननिफ्राय हामसिन जोङो बेखौहाय खुंफुंनो थाखाय जोंनि जे दानि जेनेरेसन बे जेनेरेसना जोङो बिबान लानांगोन आङो बेखिनिखौनो बुंनाय जाबाय। आथिखालाव बर'फ्रा बैसागुखौ जोबोद मोजां फर्मेलि खुंनायखौ नुनो मोनो नाथाय माखासे गामि आरो ओनसोलफोराव दासिमबो बुरला जारलायै खुंनायखौ जों नुनो मोनो बे बिथांमोनखौ मा खावलायगोन सारा? आङो बेखौनो खावलायनो लुबैगोन जे जोङो मोनसे स्टेन्डार्ड लेभेलावहाय जोङो जोंनि बर'नि जेनाखि माखासे दोरोङारि जे दामजुफोर खाम जथा सिफुं दामनानै जोङो बे रंजालि बैसागुखौ जोङो मोनसे गाब गोनाङै जोङो बयबो फालिनो थाखाय खुंफुंनो थाखाय जों आवगायबोनांगोन। सिगां समाव जेरैबायदि थांनाय समफ्राव जों खुंबोदों बेखौ एसे सोलाय सोल' खालामनानै सोदांनानै जों मोजां रोखोमै बेखौहाय जोङो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव जोंनि फोरबोखौबो मोनसे गोजौ मोनसे थाखोआव लांनो थाखाय जों बयबो बिनि थाखाय खामानि मावनो आवगायबोनांगोन। गोजोन्थों।